स' गाइस होमब्ला जोङो फैदो मबाइल स्क्रिनाव। स' गाइस आं मोनसे बाथ्रा बुंनो बावगारदों। स' गाइस नोंसोरो बे भिडिअखौ हानायमानि शेयार खालाम आरो मानसिफोरनो WhatsAppफोराव शेयार खालामना हो ओमफ्राय फेसबुकफोरावबो होनानै लाबानो जाबाय। मानोना जोंनि बर'फ्रा मोजां बिदिनो खामानिफोर नागिरनानै मावथों। ओरैनो बेखार थास्लायस्लाय खामानि जब मावनाया मोजां। स' गाइस होमब्ला जों थांनोसै एप्सआव। नैनो एप्सआ नैबे आपना एप्स होननानै बुङो। स' गाइस जोङो आपना एप्सआव थुनानै होदो। भिडिअ अन जागोन। ओमफ्राय नोंनाव मबाइल नाम्बार बिगोन। होमबा नों मबाइल नाम्बारखौ होदो। आं आंनि मबाइल नाम्बारखौ होनोसै। मबाइल नाम्बारखौ होखांनायनि उनाव नैयाव थुदो। थुबाय बेयाव मोनसे OTP फैगोन आरोना, नों थुलायनाङा बेखौ। हारसिंनो माने इयाव फैनानै डाइरेक्ट हारसिंनो इयाव ओंखारफैखागोन। नै आंनाव OTP फैबाय। ओमफ्राय हारसिंनो इयाव फैखाबाय, थुलायनाङा डाइरेक्ट जाखायो। स' गाइस होमब्ला बिदि अपेन जागोन। अब्ला नोंसोरो नैबे फार्स्टआव नोंसोरो नाम होबानो जाबाय। ओमफ्राय नैयाव नोंसिनि फट'खौ होनांगोन गाइस। नोंसिनि फट'खौ होनांगोन, नोंसिनि सेहेरानि। ओमफ्राय नैबेयाव नाम होदो। ओमफ्राय नैबे सेकेन्डआव नैयाव नोंसोरो माने मा जायगायाव थायो बेखौ होदो। नोंनि खाथिनि बिदिनो मा जायगायाव दङ नोङो, नोंनि खाथियाव बिदिनो बबेखौ नोङो खाथिसिनाव थायो। हमनानै ला बेंगालर खाथियावबा बेंगालराव होदो, चेन्नाइआवबा चेन्नाइआव होदो। आं दायो चेन्नाइ खाथियाव दंफैयो, ओंखायनो चेन्नाइ ओंखारनायाव होबाय आङो चेन्नाइआव। नैयाव चेन्नाइआव होबाय, चेन्नाइआव थुनानै होबाय। ओमफ्राय नैबे लकेसन होदो नोङो मोनसे नोंनि खाथिनि, नों बबे खाथियाव थायो बेखौ होदो। नों मा स्टेसन खाथियाव थायो, बास स्टेन्ड एबा माबा मोनसे स्टेसन बिदिनो थायो नालाय, बिदि होदो। ओमफ्राय आं माने चेन्नाइ रेल स्टेसनखौ होदो आरोना इयाव। चेन्नाइ नैबे चेन्नाइ सेन्ट्रेलखौ होदो आरोना, बेखौ होदो आङो। ओमफ्राय बिदिनो नों थुनाया जुदि खाथिनिया ओंखाराखैब्ला नैबेयाव नोङो नागिरबानो जाबाय। बबे नोंनि खाथिसिन बेखौ नोङो थुनानै होबानो जाबाय। होमब्लानो नोङो खामानिखौ खाथिसिनाव मोनगोन। आङो चेन्नाइ सेन्ट्रेलाव होबाय नै, चेन्नाइ सेन्ट्रेल रेलवे स्टेसनाव होबाय। ओमफ्राय नोंसोरो नैबे गाहायाव मबाइल नाम्बार होनांगोन। स' गाइस ओमफ्राय आरो नैबेयाव नोङो हौवासा ना हिन्जावसा बेखौ होनांगोन। हिन्जावसाबाबो सिख्लाबाबो खामानि मोनगोन, सेंग्राबाबो खामानि मोनगोन गाइस। आङो दा सेंग्रा नालाय नैयाव सेंग्रायाव होबाय। स' गाइस मोजाङै खोनासंगोन खनसे एड्रेसखौ। स' गाइस जोङो फार्स्टआवनो नैयाव फट' होनांगोन, प्रफाइल नोंनि सेहेरानि। ओमफ्राय नैयाव नाम होनांगोन। ओमफ्राय नैयाव नों सिटिनि नाम होनांगोन। नों चेन्नाइआव थायोबा चेन्नाइआव, बबेयाव थायो बिदिनो आसामाथ' ओंखारा इयाव। नों माने मा जायगायाव दङ बेनि खाथिनि आसपास ओंखारगोन आरोना, खामानिया बबेयाव जागोन बायदि बे जायगाया ओंखारगोन आरोना। ओमफ्राय नै आं चेन्नाइ सेन्ट्रेल रेलवे स्टेसनाव होबाय। ओमफ्राय नैयाव मबाइल नाम्बार होबाय। ओमफ्राय नैबेयाव आङो सेंग्रायाव पस्ट होबाय। ओमफ्राय दानिया मा खालामनांगोन जोङो, नेक्स्टआव थुनांगोन गाइस। नैबे नेक्स्ट लिरनाय नुदोंना गाइस, नैबे नेक्स्ट बेयाव थुनांगोन। थुनायनि उनाव बिदि फेस ओंखारगोन। बिदि फेस ओंखारबा नैबे फार्स्टआव होबानो जाबाय गाइस। आरो नोंसोरो नैबे सेकेन्डआवबो होनो हायो, थार्डआवबो होनो हायो। आं दायो फार्स्टआव होदों, मानोना आङो इंलिसफोरा रोंजोबा नालाय। हिन्दीबो फैदेरनांगौ जायो। इंलिस लिरनाया इंलिसानो फैगोन, ओमफ्राय हिन्दीयाव फोरमायगोन मोजाङै। ओंखायनो आङो दायो बे फार्स्टआवनो थुनानै होनोसै सिगांनियाव। ओमफ्राय सिगांनियाव थुनानै मा खालामनांगोन जोङो, कन्टिनिउआव थुनांगोन गाइस। कन्टिनिउआव थुनानै होबाय। थुनो माने येसआव थुलायाबाबो जायो। माने आं एड्रेस होनायखौ खोन्थाग्रोनि नोंसोरनो। नैबे फार्स्ट जादोंना, बेयाव नोंसोरो माने बेसेबांसिम फरायनाय बेखौ होनांगोन। ओमफ्राय नैबे सेकेन्डआव जाहैदों नोंसोरो खामानिखौ रोंखानायखौ होनो थिनदों। ओमफ्राय नैबेयाव मा जब मावनो गोसो बेखौ होनो होदों, मा खामानि मावनो गोसो बेखौ होनो होदों खोन्थादों। ओमफ्रायो दानिया नैबे जाहैदों मा कम्पानिनि नामा मा बेखौ सोंदों, मा कम्पानियाव मावगोन बेखौ सोंदों। स' गाइस होमब्ला माबोरै एड्रेस होयो आं देखायनो नोंसोरनो।
गोदान मानसिया माबायदि एड्रेस होगोन कम्पानिफोर मिथिलायि मानसिया माबायदि एड्रेस होगोन ओमफ्राय आरो फरायनाय गैयि मानसिया एक्सपिरियेन्स गैयि मानसिया माबायदि एड्रेस होगोन नोंसोरनि देखायनो आङो स' गाइस होमब्ला जों फार्स्टआवनो थुनोसै फार्स्टआव थुनानै मा खालामबाय स' गाइस नैयाव होनदों स' गाइस फार्स्टआव होनदों 10 years or below 10 दा बुंदों माने 10 सिम फरायनाय क्लास 10 सिम फरायनाय बा क्लास 10 नि सिङाव फरायनाय बिदिनो 8 9 7 बिदि फरायनायल' आरोना ओमफ्राय सेकेन्डआव बुंदों 12 पास माने 12 सिम फरायनाय नामा होनदों ओमफ्राय डिप्ल'मा ITR बिदिनो गोबां दं आरोना ओमफ्राय आंथ' दा क्लास 10 सिमल'सो फरायनाय ओमफ्राय क्लास 10 माने 9 सिमल'सो फरायनाय नालाय आङो बे फार्स्टआवनो होनसै आरोना सिगां फार्स्टआव लिरनायाव क्लास 10 TS लिरनाय दंना अर बेलाव क्लास 10 बिदि लिरनाय दंना बेयाव आङो होनसै बेयाव होबाय मानोना आंहा डिग्री गैया नालाय बेयाव होबाय ओमफ्राय दाना फैनोसै जोङो नैबे सेकेन्डआव फैबाय ओमफ्राय बेयाव एक्सपिरियेन्स सोंदों माने नों बेसेबां एक्सपिरियेन्स दङ खामानियाव बेखौ सोंदों आंहाथ' दा एक्सपिरियेन्स गैया नालाय बै जेबो माने मावफेराखैनो नालाय होमबा जोंथ' गोदान आंथ' जेनेबा हमनानै ला गोदानसो नालाय मावफेराखैनो होमब्ला मा खालामनो नोंसोरो बै सिगाङाव नुदोंना 1 year लिरनाय बेयाव थुनानै होदो नैबे सेकेन्डनि 1 yearआव थुनाङा मानोना इ सेकेन्डनि 1 yearआव थुबा माने खामानि मावखानाय सानगोन आरोना ओंखायनो बै फार्स्टनि 1 yearआव थुनानै होदो आं 1 yearआव थुनानै होबाय ओमफ्राय दाना नैबे जाहैदों खामानिनि नाम आरोना नों मा खामानि मावनो बिनि टाइटेल सोंदों आरोना होमबा आङो बेयाव थुनानै होनोसै थुनानै होबाय आंथ' जेबो माने खामानिखौ मावाखै नालाय आंथ' गोदानसो माने खामानि मावगोनसो मोनबा होमब्ला मा खालामनांगोन नोंसोरो बेयाव न' लिरना होनांगोन बेयाव नोंसोरो न' लिरना होदो आं न' लिरना होबाय गाइस होमबा नैयाव नै गोजौ बिदि लिरनाय ओंखारगोन न' जेस डिलिभार बेफोरबायदि ओंखारगोन नों बबे मोनसेखौ थुनानै होदो थुआबाबो जागोन न'खौल' नोंसोर लिरनानै दोनबानो जाबाय होमबानो जाबाय ओमफ्राय दानिया फैनोसै नैबे लास्टआव दङ कम्पानि का नाम सोंदों आरोना कम्पानिनि नाम सोंदों कम्पानिनि नाम सोंबा नोंसोर आंथ' दा मिथिया कम्पानिनि नामखौ आंथ' दा कम्पानि गोदानसो मावगोन माने खामानि मोनबासो मावगोन नालाय माबोरै कम्पानि मिथिनो दा गोदानसो हमनानै ला होमब्ला जोङो बेयावबो न' लिरना होदो न' इदि न' लिरबा इदि इंलिसनि मोननैसो बायदिसिना लिरनाय ओंखारफैगोन आरोना होमब्ला नोङो बे फार्स्टआव थुनानै होबानो जाबाय सिगाङाव थुनानै होबानो जाबाय आवगायाव नभेल लिरनायाव थुनानै होदो स' गाइस होमब्ला एड्रेसा फुल जाबाय ओमफ्राय दानिया जोङो मा खालामदो नैबे नेक्स्टआव थुनानै होदोलाय नेक्स्टआव थुनानै होबाय एड्रेसा फुल जाबाय गाइस आंनिया नै लाइक फैबाय इउर फुड एसि हाइ चेन्ज फुड नोंसोर बेयाव फट'खौ चेन्ज खालामनो हायो गाइस आं दा फट'खौ चेन्ज खालामा आंना बेनो सोलियो नालाय नोंसोरनो खोन्थानोसो खालामदो नालाय आङो नोंसोर फट'खौ चेन्ज खालामबा खालामदो ओमफ्राय खालामनो गोसो गैयाबा नैबे डनआव थुनानै होदो नोंसोर होमबानो जाबाय स' गाइस होमब्ला आं डनआव थुनानै होनोसै स' गाइस नै डनआव थुनानै होबाय जाबाय गाइस दायो आंनाव माने मोनबेसे खामानि बिदिनो फैखो मा खामानि फैखो आंनियाव ओंखारसिगोन होमब्ला नोंसोर बेखौ नायनोबा बोखोनानै नायदो स' गाइस होमब्ला नै बोखोनानै नायबाय आङो नै फैदों बेयाव मासाव माने 14,000 सिकिउरिटि गार्ड मेल सिकिउरिटि गार्डनि बेयाव नोंसोरो कलबो खालामनानै सोंहरनो हागोन ओमफ्राय मोनसे खोथा गोसोआव लाखि बे बिदिनो अनलाइन खामानि नागिरनाया बे कम्पानिया आपना एपनि कम्पानिया फुंनि 8 बाजिनिफ्राय मोनानि 9 बाजिसिमल' बेखिनियाव नोङो रायज्लाय मोनगोन ओमफ्राय 9 बाजिनि उनावबा नोंनाव जि नोङो कल खालामनो हानाय नङा मेसेजबो गेलेनो हानाय नङा अनलि फुंनि 8थानिफ्राय मोनाबिलिनि 9 बाजिसिमल' गाइस स' गाइस होमब्ला नै सिकिउरिटि गार्डनि खामानि फैदों ओमफ्राय दानिया आरो बोखोबावनोसै जोङो नायनोसै होमब्ला नै फैलायबाय नै हाउस किपिंनि मासाव 10,000 ओमफ्राय नैबे हाउस किपिं बय बेबो 10,000
गाइस बहुत माने खामानि मोनगोन नोङो नै हाउसकिपिंनि इदिनो पेज कन्ट्रल एक्सटिभ 13,000 स गाइस 40-50,000 सिम खामानि दङ बेयाव नोङो जुदि एसे एनै फरायनायब्ला क्लिनियर 40,000 बाप जोबोद मोजां खामानि दं गाइस नै 50,000 सिम दङ नै 50,000 मोनगोन नै फुड डिलिभारि बय नों सासे डिलिभारि बयबो जानो हागोन फ्लिपकार्ट इदिनो बायदिसिना एप्सनि इदिनो डिलिभारि बयबो जानो हागोन नों 50,000 60,000 इदिनो खामायनो हागोन गाइस नोंसिनि थाखाय जोबोद मोजां भिडिअ लानानै फैदों नोंसोरो साबस्क्राइबखौ थुनानै लाबानो जाबाय ओमफ्राय बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय आं बिदिनो भिडिअ बानायबाय थायो स गाइस नि जोबोद मोजां खामानि नोंसोर मावख'नो हानाय नङा गाइस नोङो मा कम्पानि मावनो नोंसोरो गोसोबायदि मोजांनो मावबानो जाबाय ओमफ्राय बे भिडिअखौ हानायमानि जोंनि बर'फोरनाव शेयार खालाम जोंनि बर'फ्रा आराम बिदिनो डाइरेक्ट खामानि मोनथों गाइस बयनिबो हेल्प खालाम गाइस बे भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय ओमफ्राय बे एप्सखौ नोंसोरो नांगौबा आंनि डिसक्रिपसन लिंकआव दङ गाइस नोंसोर साबस्क्राइबआव थुनांगोन अब्लासो बे एप्सआ अपेन जागोन नोंसिनाव आंनि चेनेलजों बे एप्सआ लिंक दङ नालाय ओंखायनो नोंसोर साबस्क्राइबआव थुनांगोन ओमफ्राय आरो जुदि नोंसोर आंनि भिडिअखौ नायबाय थानोब्ला बेल आइकनाव थुनानै लाबानो जाबाय अननानै ओमफ्राय नोंसोर बेल आइकनाव थुनो गोसो गैयाब्ला नोंसोर साबस्क्राइबआवथ' थुनांगोन नोंसोरो मानोना साबस्क्राइब थुबासो बेयो एप्सआ अपेन जागोन स गाइस नोंसोरो जुदि बे एप्सखौ जुदि मोजाङै सालायनो रोङाखैब्ला आंनाव कमेन्टआव हरबानो जाबाय आं नोंसोरनो भिडिअ मोजां खालामफिननानै नोंसोरनो इदिनो आङो चेनेलाव हगारनानै होगोन अब्ला नोंसोरो मोजाङै मिथिगोन आसा खालामो नोंथांमोना गासैबो बेखौ अपेन खालामनो रोंबाय आरो बेजों लोगोसे गोबां हेल्प मोनबाय होननानै आं आसा खालामबाय नोंथांमोनखौ आं हेल्प खालामबाय नोंसोरबो आंखौ हेल्प खालामदो लाइक खालामनानै हानायमानि शेयार खालामदो बर'फोरनो शेयार खालामना हो हानायमानि शेयार खालामना हो आसा खालामो नोंथांमोना लोगोफोरनो इदिनो एसे एनै फरायनाय इदिनो क्लास 9-10 फरायनाय लोगोफोरनो शेयार खालामगोन होननानै आं आसा खालामो नोंथांमोनखौ स गाइस होमबा एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनाव थुनानै ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बाय जै बर' बिमानि